आंखौ निमाहा होदोलै दिजि आं रागाखौ हमथानो हाफ्लाङासै अबेसे नोंनि मोदोमाव आखाइ होनो नाङामोन आं रियान बाम्बुलानि नखरा बाम्बुलानि बिमा बिफाया आरो बाम्बुलाया आंखौ बेसेबां अनोमोन नाथाय महर गाज्रि होननानै नोंजों फैदोंमोन सानदोंमोन नों आंखौ आलो गोजोन जाहोगोन नाथाय नोंथ' जोबोर गोरोन्थि खामानि मावबाय आं बाम्बुलाखौ दुखु होनाया बा नायदो बेनोनो आंखौ थार मोजां मोनो हिनजाव साननानै बोरैबा रागा जोंनानै खनसे जोफ्लांबाय आरो बेखौनो दा नायदो माखौ माखौ गोसोखांलाय लांबाय नोंजों बुजानोसो फैदों नामा आङो हो नों आंखौ बुनोसो लाबोदों नामा थोद जाम्बि खनसे बुबानो बुबाय थागोन नामा आरो थौदो जोंहा फैसा मोनखाबाय बुलेट बायहैनोसै मा होनखो नों खनसे बुंफिनलाय मा होनदों नों खनसे बुंफिनलाय बुलेट लायनोसै बुलेट गोदान लानोसै ओमफ्राय सानैजों बेरायबाय थानोसै बबे फैसाजों बुलेट लायनो नागिरदों नोङो आंनि सना फाननानै मोननाय फैसाजों नोङो बुलेट बायनो नागिरदों बे सनाखौ मा नोंनि बुलेट बायनो थाखायसो आं फानदों हो बे सनाखौ फाननानै जों सानैनि संसार जानायनि मोनसे न' बानायनो थाखाय जोंनि नांगौफोरखौ लानो थाखायसो जोङो बे सनाखौ फानदों बुलेट लानानै गिदिंनो बहा थागोन माखौ जागोन जाम्बिसोलै नोंबो जानाया माबा मोनसे जागोनब्रा जानायनि थाखाय माबा मोनसे मावगोन आं उनाव दा मा जों बिदिनो थाबाय थाबाय संसार जानांगौ आजिखालि थाबायनानै रावबो बेरायला हौवा हिनजाव सेंग्रा सिख्ला मालाय बाइकआव स्कुटियाव बास बायना गाखोनानैसो बेरायो दा जिन्दागि बरबादसो खालामना होनो नागिरबाय नों आंखौ आंनो बेफोरबायदि उदां उदां जानो गिदिं गिदिं जानो बेफोरबायदि संसारखौ आंनो नाङा आं फसाया आंनो नांगौ गंसे गोगोम नखर एथ'ग्राब लेभेल दिन्थिनो नाङा दैजि एथ' गोगोम नखर नांगौब्ला एथ' गोगोम नखरखौ मोनखानानै आंजों मानो फैया गाज्रिया नोंसो आं नङा नोंसो महर नायनानै आंजों फैदों नोंथ' आंनि A to Z जेबो आखलखौनो मिथिया नोंथ' आंखौ जेबोखौनो मिथिया आंनि दंखौनो मिथिया नोङो आंनि नखराव सोर दं सोर गैया आं मा जायो मा जाया मा रोङो मा रोङा आं मा मावो मा मावा नों जेबोखौनो मिथिया आंनि जेबोखौनो सोङाखै दिनैसिम खालि आंनि महरखौ नायनाल'सो नों फैदों एथ'ग्राब गोगोम नखर नांगौब्लालाय एथ' गोगोम नखरखौ मोननानै आंजोंलाय मानोथो फैया मा नों दिनै आंखौ लाबोनायनि उनाव बेबायदिसो बुंबाय ओइ नों मा आंखौ टाइम पास खालामनोसो आंखौ बरबाद खालामनोसो नों लाबोदों नों दिनै आंखौ बिदि बुंजेनबाय आरो थैजासिम आं नोंजों थानांगौआ आं नोंजों हानाय नंला दाबो सम दङ आंनि सनाखौ हरफिन आंनि बाम्बुलानियाव निमाहा बिनानै आंनि बिहाव बिखुनजोनियाव निमाहा बिनानै आं बिसोरजोंनो थाहैफिनगोन नोंजों आं थानो हानाय नंला नोङो आंखौ माबायदि खालामगोन जिन्दागियाव आं नुहुरजोबखाबाय हरफिन आंनि सनाया नोंनि सनाखौथ' आं नोंनि मोखाङावनो फानहरखाबाय दा बेखौ माबोरै मोनफिनो आच्छा थिग दङ नों जुदि आंजों संसार जानो हायाब्ला नों दाबो गोसो खुसि खुसि ओंखारलांफिन आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया नों बायदि हिनजावा आंनि जिउनिफ्राय ओंखारलांब्लाबो आंहा थोबसेबो मेगन मोदै गनाय नङा रियान नोंदि दिनै बेफोरबायदि आंखौ खालामगोन आंखौ लाबोखांनायनि उनाव आं सानाखैमोन आंनि गोसोजों आंनि जिउजों नों मानो गेलेखो आरो आंनि मोदोमजों नों मानो गेलेखो नों दिनै बेफोरबायदि बुंनो हाबाय आंनि मोदोमजों नों मानो गेलेखो मा नों दायो आंखौल' रायहोगोन खोनासं दैजि नों आंनि आखलखौ सुहरनो नांला नों गावनि आखलखौनो साननानै नायदो नों जुदि सासे गियानि हिनजावमोनब्ला नों जुदि सासे गियानि सिख्लामोनब्ला नों आंजों फैफिननाय नंलामोन नों सासे हौवाजों हाबा जानो थांखाबाय नों बेजों हाबा जायालासे आंजों फैनाय नों माबोरै हाखो नों जुदि गियानि हिनजावमोनब्ला बेनो आंनि देरसिन गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो बाम्बुला नोंनि महरखौ गाज्रि नुनानै महर मोजां नागिरदोंमोन नाथाय महर मोजांनि आखला माबायदि आं सुनायाखैमोन नोंखौ आं गारनानै जोबोद पस्तायबाय बाम्बुला फैगासिनो नोंनि सेराव आं फैगासिनो थैनानै थांब्लाबो नोंनि जिउ आरो नोंनि आत्माया सान्थि मोननाय नङा पापि नों आंखौ बेफोरबायदि खालामनाया नों आंखौ संसार जानो थाखायनो आंखौ लाबोआखै आंनि गोथार सोलेरखौ नों खालाय खालामना होनोसो लाबोदों नों आंखौ दा थोबायना आंनि मोदोमजों गेलेखांनानै थोबायना नोंहा दा आं गैयाब्लाबो नोंहा जेबो टेनसन गैलाना थादो नोङो पापि बैलाय बे जोमैसो बैलायथो नंमारगौसो जायखौ आं सानदोंमोन बेनो मारसो लाजियाखै दासो लामा लामा मेगनाव मोदै लानानै थाबायथिंनो मोजां जोलैनि हिनजाव गोजोनबाय दा हो हौवाखौ जेल सिङाव दोननानै गोजोनबाय नोंनि थाखाय दिनै हौवाया जेल सिङाव दङ गोजोनबाय दा हौवाखौ जेल सिङाव दोननानै सान्थि नों बायदि मानसिया नों बायदि हिनजावा गामियाव दाथासै नोंसोरबायदि हिनजावा गामियाव थायोब्लानो सासेनि थाखाय हनै बे आमुखिनि गामिनि हिनजावफोरा होननानै आसि दिन्थिजायो खारदो नोङो बे गामिनिफ्राय मानसिखौनो नायनोनो बाबाय आङो मोजां मोनबाय आरो दा हौवानि जिउ जानानै हौवाखौ जोबथेसालियाव अराय समनि थाखाय सोनानै जात्रा गैयै जात्रा मोनसे खामानियाव थांदों खाफाल गाज्रि आंनि जात्रा गैयै मानसिफोरखौसो लोगो मोनो आं
बुं आंखौ बुं मा बुंनो गोसो बुंब्लानो जाबाय गासैबो बुंजानायनि खामानिखौनो मावबाय नालाय आं सैसोनानै थानोसै राय आंखौ गासैबो लाजि फोनां आंखौ गासैबो सैयो खालाम गासैबो होखार आंखौ गासैबो गासैखौबो गनायनानै लानो राजि आं बहा थांखो बे जोमैया खोन्थानाबो गालाङासै बहा थांगोन ओंखारलांबाय सिरि ओंखारलांबाय दाबो हाबफैफिना न'आव बहा थांखो सिन्तासो नाङो आं फिसालाखौबो जोबथेसालियाव हाबजेननायनिफ्रायनो दिनैसिम नाहैनायानो जायाखै बिथिं दसेबो रेस्ट गैयियावनो बिहामजोआ फैबाय जिब्लाबो मोजांबाबो गाज्रिब्लाबो ज' खेनसे फिसाला अलंबारखौ नाहैनोसो सानदोंमोन जोमैयालाय बहा थांखो हनै बिजावजालिफोराबो सैलायला सोंनोबो हाला दा बिसोरनियावबो आंहासो गासैथिंनिबो जारला फैफिनबा हामसिगौमोन बिहामजो जोमैया फैफिनबा हामसिगौमोन जोमैखौ न'आव हाबफैफिनबाय होनना खोनादोंमोनसो आङो हनै माथो मानसिखौनो नुमारबायसो आयु लाजि रोङै मोखाङा नों मारगौ लाजिनोबो रोंमारा मा महर लानानै नोंलाय बे गामियाव हाबफैफिनखोसै हिनजाव मोजाङाखि सोरबा गावनि बेवाइखौनो बुथारनो नागिरो दा हनै मालायनि हौवाखौ बुथारनो नागिरनाया दा गावनि हौवायासो जेलाव दङ माबायदि मोनदों दासो नों बायदि मानसिखौ गामियाव सोरियानो गोरोन्थि जों नोंखौ हिनजावफोरानो एसे ग्रुप नांनानै होखारहरनोसो नांसिगोन खानाय लान्थ' हानानै बिमायाबो बिमा गामिनि 1 नम्बर गाज्रि दा फिसाजोआबो बेबायदिनो नाम लाबावबाय माथो फिसाजोआबो सोरजोंबासो खारबावबायनो बेनो फिसाजोनो मोजां गियान होनाया ओइ नों जोंजों बारा नुजानो नांला नों ओंखारलांदोसो गामिनिफ्राय बोरैबा जुदि जों महिलाफोरा ग्रुप नांनांगौब्ला महिला मिटिं जानांगौबा हले नों गनाय नङा बेनिखायनो नोङो दिनैनो ओंखारलांखा नोंसानि न'बो थांनांसिगोनसो नोंखौ सोर सोफिनदों न'आव बेखौबो हमनांसिगोनसो दायनिनिसो नुखायो मानसिखौनो थां आंजों नुजानो नाङा दिनैनिफ्राय जात्रा गैयि मानसिखौसो लोगो मोनबाय आं आरो सोरजों बुंजानो दंबावो आंखौ रावबो मोजां मोनला गासैबो आंखौ नायनो बाबाय गासैबो जानांगौ आंनि थैनायखौनो हास्थायबाय न'आव थां बिजावजालियाबो सैला हौवाखौ नायहैबाय बिथिंबो दुखु जानानै फैबाय गामियाव ओंखारबाय गामिनि मानसिफोराबो आंखौ नायनो बाबाय होखारबाय मा खालामबावनो आं आयै नों बहा दं आयै नों बहा दं नोंबो आंनि गाज्रि आखलनि थाखायनो लाजि मोननानै नोंबो न' बां गारनानै खारनो गोनां जाबाय आइ नों बहा दङ आं खबर मोननायब्ला दिनै नोंजों थांनानै नोंखौ नायहैसिगौमोन देरहा नों आंखौ बबेबा लंपेन्टखौ सुनो होदोंमोन ना अबे देरनानै होफै सुहैनोसै आङो देरना दोनखानायसो आङो बे जों उन्दुग्रानि रुम सिंनि सियारावनो दङ नोंनि लंपेन्टआ जेरावनो मेरावनो दंदलाबायो दा साफाखौसो लांफ्लागोन आङो फै देरना होफै बिहामजो नोंसोरो न'आवनो थादे नोंसोरनियाव सोंबाबोथ' दा नोंसोरो बोराबगोनसो जोमैखौ नागिरलांनि आं सोरनाव दङ माबोरै दङ एसे खबर खालामाब्ला नुबाय देरहा मालाय नोंनि नोम्माया जोंखौ अजाया मालाय जोमैखौसो नागिरनो थांबावोनो जों गैयाब्लाबो सोलिसिगोन ना बिनि मुंखौनो आंनि खाथियाव दालाबो मालाय आया बिखौसो बांसिन अनबावो दा आंखौ नङा सोरांस्रि आया नोंखौसो बांसिन अनो देरहा सोरांस्रि बेयाव जोंहा रायलायनांगौ रावबो गैया थौ ओंखाम खुरैदो ओंखाम जाहैनोसै जोंहा सानैजों थौ जोंहा सानैजों ओंखाम जाहैनोसै जोंहा बेयाव रायलायनांगौ रावबो गैया सोरांस्रि एथ'ग्राब बेबायदि जाथारबायना नोङो गामियाव ओंखारबाय गामियावबो गासैबो आंखौ नाथ्रोदबाय न'आव फैबाय न'नि मानसियाबो आंखौ सिनाया सोरनि थाखायलाय बे न'आव थाबावनो आं आयाबा दंना गैया आइ दंब्लाथ' बियो आंजों रायलायफैगौमोन आयाबा आंखौ मिथिदोंना मिथियाखै ना आयाबो आंखौ सोरांस्रिमोन बायदिनो बेबहार खालामगोन
गैला आंहा आंगो रावबो गैला रावबो गैला रावबो गैला थांनोसै बबेयाव सहैयो ओंखारलांनोसै बाम्बुलानि अफिसाथ' बेनो दां माथो बाम्बुलायाथ' आंनो बेखौनो एड्रेस होदों जुदि बाम्बुलानि अफिसा बेयावनोब्ला बेनोब्ला बाम्बुलाया मानो गैया आं जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय रियान नोंनि नंखाय अननायाव बाम्बुला नोंनि महरा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो अराय सम नोंजोंनो थानोसै आं नोंनि महरखौ नायला आङो नोंनि महरा जियानो जा नों आंनि थाखाय अरायबो सुपार हिर' बाम्बुला नों आंखौ खनसेल' निमाहा होदो बिनि उनाव नों आंखौ गोदो जेरैबायदि अनोमोन बेबायदिनो आंबो नोंजों अनलायनानै थानोसै रियाना आंखौ जोबोर गिदिर थक्का होबाय नाथाय रियानाथ' गैया अफिसाव दा सोरनाव सोंनो सोरखौबा सासे लोगो मोनोब्लाबो आं रियानखौ सोंनो हागौमोन दिनैलाय मा अफिस बन्द' ना माथो रावबो सासेबो गैया सोर जाखोबा हा आच्छा आंथ' नोंखौ सिनायासै नोंबा सोर जाखो आरो बे अफिसावबा मानो फैदों सोरखौबाफोर नागिरबोदों औ बे अफिसावनो नोंबो मावो ना औ बिदिब्ला बाम्बुलायाबोथ' बे अफिसावनो मावो जानांगौ बाम्बुला होननायखौ सिनाय मोनो ना औ मोनो नाथाय बाम्बुलाहाथ' हिनजावा खारजाबायना बिनि हिनजावाथ' बेखौ महर गाज्रि होननानै खारबायना खबर मोनखाबायदां नोंबो ना मोनाखै आच्छा बिदिब्ला नों बाम्बुलाखौनो नागिरनानै फैदों नङासै औ बाम्बुलाखौनो नागिरनानै फैदों नाथाय आंहा बाम्बुलाजोंसो खोथा दङ बाम्बुलाया दिनै अफिसाव फैदोंना फैयाखै